नै लोगोफोर गोबावनि उनाव दिनैसो नुजालायबाय। दाख्लैनो फैनो सानदोंमोन आङो ओमफ्राय हास्लाबासै आरोना लोगोफोर एसे मा होनोमोनलाय भिडिअ बानायनायावबो प्रब्लेम जाबाय दङमोन नालाय। अब्लाबो जेबो नंला दाख्लैनिखौथ' नोंथांमोना जोबोद मोजां मोनदों न' नायनो कमेन्टखौबो जोबोद मोजां लिरनानै हरदों स' थेंक इउ स' माच। दिनै नै गोदान मोनसे धामाका एपिसड लानानै फैलायबाय। आसा खालामो दिनैनिखौबो नोंथांमोना मोजां मोनगोन होननानै। मानोना रिन्दाव आरो हेलेनानि मोखाङाव दिनै जे बाजिगोन नङा होमबा? थुदो बिदिब्ला बिसिनि मोखाङा माबायदि जायो दिनैहाय नायनोसै नोंथांमोनाबो नुसिगोन। भिडिअ लोगो मोनसिगोन बिदिबा लोगोफोर ने दिनैनि एपिसडखौबो नोंथांमोना एकदमबारे नायनायजों लोगोसे लाइक आरो कमेन्ट मोनसे हरनानै दोनबानो जाबाय दै सनामोन। ओरै फारसेथिं हेलेनानि हाबायाबो जोब्बाय। हेलेना आरो जोंहा दैदेननि हाबाखौ एसे रंजादिनि दिनैहाय नङा होमबा लोगोफोर? नोंथांमोनाबो नायनो लुगैखाथारबाय ने रिन्दावनि हालोद हेलेनानि हालोद। रिन्दावनाथ' माने बुरा समाया सुरु जाखाबाय नङा होमबा? नोंसोरजों लोगोसे आंबो जोबोद खुसि लोगोफोर। नै सासेनि हालोदखौ नायहरदोआनो। मानोबा दायो नोंनि दुखुखौ नुनानै आं जोबोद खुसि रिन्दाव। हामथारदों दासो मोनदों मजाया। मा बिनानाव माइनावनि बिनानावबाथ' हेलेनासो माथो। हेलेना बहा दं? फनाबोथ' सुइच अफखा सोंबाबोथ' खोन्थाखाया बिसोर न'निया। फारसेथिं बिबोनां माने आंनाथ' सासेल'सो बिबोनां जोंहा हेलेनाया। उफ हालालै खर' साजोब्बाय आंखौ खर' गिदिंलाबायजोब्बाय आंखौ। मा जाबावगोन आं सोरनि हाबा जाफैमारदों माथो लोगोआ बोरै बिबोनां आरो बिनानाव जाखो दे। नङा माइनावआ मोजां खोन्थाखाथाराखै बे। दा आङो टेनसन जानोबो माबोरै दे बे सिनायहायि जायगायाव। दासो खर' हमनांदों रिन्दाव आरो नोङो सब जानो बावला। आं माथा गरम जामारसिगोनलै नंगौ सानैनो। रिन्दाव मा जाखो रिन्दाव? जायाखैथ' जेबो जायाखै। ओमफ्राय सोरनि हाबा मार होनदों आङो? आरे बेसे खिन्थानांगौ आंलाय बुंबायना आं लोगो क्लास फ्रेन्ड। जाम्बा बे मोनसेखौनो सोंबाय थायो आरो नोङो माने बिनानाव बायदिबो जायो नालाय बिनानाव होनबायब्रा बेखौनो आरो मा सानखो नों इसेबां। आरो हाबायाव फैनानै नों बिदि खर' हमनानै थाबाय थाब्ला मा साननांगौ जाखो दे। आयु बिदिबा मोजां नुनाय नङाना रिन्दाव थुदो लोगो हमैसै हौवा गोदान हिनजाव गोदानखौ एसे। मानो लोगो हमबाय थाबावनो आं न'आवसो थांनो लुगैबाय। मानो गिदों? बिखाया बोरैबा ख्राब मोनदों नङासै? आं न'आव थांसै खोमा बारा थिग मोनासै आङो। माखौ मा जाखो रिन्दाव? जाया लोङा हाबानि बेदर जालाङा माया हिनजाव गोदान हौवा गोदानखौ नाया माया बोरै थांगोन? लासिं सिंनो गाज्रि मोनगोन नङाना? गाज्रि मोनबा मोनथों आंखौथ' बारा सिनायखायाबो ना नोंखौसो सिनायो नोंसो मेन। बुंबानो जाबाय एसे इम्पर्टेन्ट खामानि दंमोन होननानै। नों दा गुमैजों फैदो खोमालै आं थांग्रोनोसै। दे होमबाना आं थांसै खोमालै। माखौ गोलोमफ्रुलायखो? माथो आंथ' जेबो गोलोमाखैबो। मानो एथबां टेनसन जानाय बायदि जाखो नालाय दसेनो? नङा मानो गोलोमनांगौ जाखो आरो मा टेनसन जानांगौ जाखो आंहालाय? बोरैबा लोमजानो ओंखारहां मोनबाय आं बेखायनोसो बुंदोंमोन आरो जेन'बा नों थाथ'दो आं थांसै खोमा। जाया रिन्दाव लोमजानो ओंखारबाबो जेबो नङा दे दसेल' आंबो दसेल' थागोन ना ओरैनो नायलांसै गिफ्ट होलांसै जानोसै ओमफ्राय थांसै आरो। आंनि रिन्दाव सना दा आं नोंनि माबोरै जानो हाबावनांगौ जाखो? आंलाय खालि नोंनिल'खासो। बेयाव जायखि गुबुन दस्रायानो फैया मानो थेवबो रावबो आंखौ नोंनिफ्राय सेनो हाया। बे दैदेन फाग्लायालाय फाफियालाय मा अयनाय खालामथारबायहाय बिसोर आंखौ आंनि लाइफखौ फुरा बरबाद खालामजोबथारबाय। आयु बे दामनायफ्रा नुदों आंनि दुखुआव बिसोर इमान रंजा बेसे रंजानो नायगोन आङो। मा जाबावगोन हेलि नोंनि लाइफआ? बेफोरबायदि दिन नुनायनि सिगां आं मानो थैना थाङासै? आंलाय मानो थैबायबायनो दे बे पापिफोरा मानो थैना थाङासै? दिनै नोंसोरनि दिनथ' आइ आब' दैदेन पापि आरो नोंसोर गासैबो गाबोन नोंसोरनि सम फैगोन नायबाय था आरो बै समाव आं रंजागोन नोंसोर गाबजोबनांगोन थैनि मोदै गाबजोबनांगोन नोंसोरो। बिहामजो आइ बैथिं आंनि लोगोफोर फैदों आरो आंहा फंबायमोन सानैसो फैदों। फैनाय बिहामजो नोंखौ नायनोनो।
ओइ बोराय सोर नायनो फैदों फैयाखै आं मा मिथिगौ आंखौबाथाय दा लेंफैखा नोङो नोंसोरसो मोनथिलायगौ आं थांनायाव गैया जानला मोनला नङा दै हाब मा बुंखो बिहामजो हा नोंखौलाय हिनजाव गोदान नालाय नायनोथ' लुबैखागोन ना बिहामजो गोदान नालाय आंनि बेफोरबायदि हामा नङाना बिहामजो हामा आं मिथिया आं दसे आथिं रुबायनायखायसो बिबथिं फैदों आरो आंखौ जानला मोनला लेंफैनाङा आं गोसो बायदि थागोन ए बिहामजो हा माखौथो एथ' रागा जोंखो नोंलाय आंनि रागाखौ नुनोनो थांबावाखै नोंसोरो लासै लासैसो नुसिगोन एबाराव नाय नोंसोर आंखौ बिहामजो खालामदोंथ' हाब मा बुंखो नोंलाय आं बुंदोंना रायलायनो गोसो गैया रावजोंबो आरो आंजों बिदि खोन्थाफैबाय थानाङा नोंसोरो थां गोख्रै थां आंनि नोजोरनिफ्राय थांगोन ना थाङा नोंलाय बोराय आंनि सिगाङाव गसंबाय थाबावदों लैजाबो गैया नामा नोङो ए हामासो रांखिनि देखायखो बिहामजो बेफोरबायदि दिनैनि दिनाव आलासि गोनां हामा ना दा खुगाया आंना एसे खेंख्रा खेंख्रिसो थांबावगोन बेखायनो गावनि इज्जतखौ फेयारिबा ओंखारलां आं बुंदों बेफोरबायदि आखलखौ नायनानै हा मा मोजां नुखो बे आबा दैदेना बेखौसो बिहामजो लाबोबाय आयौ मा जाबावगोनलै आबा दैदेनजोंबो आरो बे बिहामजोआनोथ' माबायदि जागोन जि जारलासो मोनबायलां दायोबा मा नुनो बाखि दंबावलै लोमजानो ओंखारथारदोंबा आंनाव बरि दंखायोना नों जाग्राया बेखौनो जाना हो थाइपट बरिफोरखौ स्रां मोनगोन मानि सिबिलाय लोमजानायालाय दिसथाबनो हाबा जाफैनायफ्राव ने दसेनो आंहा दा उसुबिदा जाथारगोन ना मानसिफोरा सोंबोला नोंखौ नुखाबाय जेबो नङालै माबा मोनसे बाहाना खालामदोब्रा नों खोन्थाना होबानो जाबायना आरो जानोबो हाखानाय नंला खोमा आङो उखैयासैबो बोरैबा लोमजानो ओंखारनायजों मानायजों अमा बेदरखौथ' जानो हामखाला आं लोमजाबायना अमा बेदरखौ हामाबालाय मा जानो दे आरो दाउ लकेल दोङो नायाबो लकेल दोङो बोरमा दोङो नोंहा मेरला अपसन दोङो दस्रा गोसोआ थिग मोनबासो जानाय लोंनायाव गोसो थागोन दा आंहा आरो मा जाखो गोसोफ्रानो गोलोब मोनगासिनोलै बाथो हिनजाव गोदाननो आं नायनो बाबायलै सोंनोसो बावगारदोंलै माइनाव नोंना हिनजाव गोदाना लोगो ना हौवा गोदाना लोगोलै माने ओमफ्राय मा मुंबा नोंबो जे आरोना रिन्दाव हिनजावाबो लोगो हौवायाबो लोगो जायो साननैबो आरो ओरैनो हिनजाव गोदानखौ थिख्लि होनना बुङोमोन आरो ओमफ्राय हौवा गोदानखौथ' बिदि निकनेम गैयामोन जेनेबा ओरैनो दैदेन बुङोमोन आरो थिख्लि आं खोनाफेराखै र' नोंनि खुगानिफ्रायबो जेनेबा लोगोबाबो एनिवे लोगो हमजागोन दे होमबालाय थांथाराबालाय मा जानो दसेल'आलाय थु दानो गिफ्ट होगोन जागोन लोंगोन थांगोन माथो ओरैनो फैसा खरस खालामना फैखाबाय दे होमबालाय रिन्दाव ओमफ्राय दिनै आंखौ मोजां नुदोंना ओमफ्राय मोनसे खोथा हाबा जाफैनाया बोरै जेन'बा न'निथार बायदि बिदि ड्रेस गानहोलायखो दे बिसोरो गावसिनिखौ आंनि थाखाय बायदोनो आरो आंबो बिदिनो न'नि बायदि जायो नालाय बेखायनो जोंहा सिनायलायनाया बांसिन ना फेमिलि बायदि बेफोरनि थाखायनो एसे आंनि थाखाय बायना दोनाखै बे माथो जानो न' गानबाय आरो गाज्रि मोनजानो गिनानै मोजां न' मोजाङालाय मोजां नुसाबदों मानोथो गाज्रि नुनो दे थ'दो होमबालाय हिनजाव गोदानखौ नायनोसैलै ओंखाम जाथ'लादां डाइरेक्ट नायग्रोनोसै दासो हाबा नांदों दा रिन्दाव एबार हेलेनानि बारि नोंनि मोखांखौथ' एसे नुनानै मोजां मोनखाबाय आङो हेलेनानि खबरखौ मोनथिनाय मोनबा मोजां जागौमोनलै नाथाय आं मारै मोनथिबावनांगौ जाखोब्रा खुनुरुखुम हाबाखौ जानोसै थांसै ओमफ्राय र' गाबोन फुंफ्राव खबर लानोसै आं हेलेनाखौ बेवाइ बिदिब्ला नों आंनि बेवाइ जामारबाय औ आब' ओमफ्रायो नोंसोरबो सफैबाय हाबा टाइमाव सफैबाथ' साबसिन जाबावगौमोन दे जेबो नंला आं जायखिया नोंसोर सानैनि जुलियाव जोबोद खुसि ओरैबायदि खुसि मा बुंबावनो बुंनानै फोरमायजोबनो हाला आरोना आंनि बिनानावखौ जाबा दाजा मोजांबाबो गाज्रिबाबो नों मोजाङै मोजां बजबबाय गोसोनिफ्राय बुंदों आं मोजां संसार जादो बेवाइ माथो खालामबावनो जाय गावबागाव खाफाल आरोना माब्लाबा समाव मालाबा बेफोरबायदि जाया नंब्ला बोरैबा जाब्रबो खाफालनिसो खोथासै दे आब' सिन्था दा खालाम ओमफ्राय आं नोंखौ आब'खौनो बुंगोनलै आंहालाय माथो जानो न' बारा सोमोन्दोफोरखौ आं बिदि लेंला लेंलिखौ हुदा गैयाना बेखायनो आब'खौनो लिंबाय नालाय आब'खौनो लिंस्रानोसै आङो जेबो नङा दे लासै हुदा जालांगोन न' नों बायदि सासे लोगो जे मोनदों हिलिया गैया गोसोआव खुसि जानांगौमोन बे नाथाय दा बे बुजिनाय नङा नोंनि एसे नायब्लानो जाबाय बिब्दिबा जागोन आब' सिन्था खालामनाङा नों जेबो जोंनाव फैबायना आंनि नोजोराव थाबाय थासिगोन बे एबाराव आङो बेखौ रोङिखौबो फोरोंगोन जायखौबो जाहोगोन खालामनाङिखौबो खालामहोगोन सिन्था दा खालाम आरो आंनि लाइफनि सुवाबो जे थांमारबाय खुसियालाय आं खुसिमार
ओमफ्राय आब' जानाय लोंनायफोरा जाबायना आंबो एकदम बेस्थ' जाबायलै अब्लाबो टाइम बरननाबाबो नोंसिनि थाखाय स्पेशल टाइम बरनगोन आङो जानाय लोंनायफोरालाय मा जेबो नङा दा जागोन जाथ'वाखै जेबो नङा जोङो जानायफोरखौ सिन्था दाखालाम दे होमबा आब' ओइथिं थांनि आं दे नोंसोरो थाथ'बानो जाबाय सासेयालाय गोमैया सरि साल्थे नामा साल्थेयालाय बहा लोगो मोनसिगोन दे दिनै मानो मोना जानो दङ बेयावनो दे लोगो मोनसिगोन दसे उनावनो थांसै लेंसै आङो दे बिदिबा ना औ दे आब' गुमै नामा बिचारा साल्थे सरि साल्थे नोंनि हेलिया गैला माने दिनैथ' नों ओरैबायदि हाबा जानो फैनाया माबायदि जागोन आंनि गोसोखौ आं एसे हमदांनो हाखाबाय मोनथिसिगोन आरोना आंनि हेलि जनायाथ' नोंनि मालाबाबो जाला मालाबाबो माने मालाबाबो हाजार नों हास्थायदो जोनोम हास्थायबाबो मोननाय नंला नोङो सरि गुमै गुमै नोंसिनि गेजेराव एकदम गोरा वाल थाथेबायना गोरा हेंथा बेखौ बोरै बारबावनो गुमै दानिया अमा बेदरसो जाना होबावनि आं र' बाजै हेलि थौदो बाजै बैथिंनो थांदिनि आलासिफ्राबो बैथिं नोंखौ नागिरबाय दङ नागिरदों माथो जाखो दे आं बेवहाय बेदर जाबावनो फैदो ओंखाम उखै सोबावबाय आंखौ र' हाब दहायसो जानायालाय बाजै मानो दानो उखैखो नों आंना ना दाउफोरबायदि अमाफोर जिब जुनारफोरबायदि एकदम बान्दारा डेन्जारखा आंनि बान्दारानो माने कमालखा नाथाय जोंनावथ' बान्दार गैयाना बाजै जोंथ' मानसिसो आं बेफोरखौ मिथिया जायखिया आं नुफेरदों नालाय जादों अमा बेदरखौ आं मार हिट मोनो बेखायनो जादो र' मानोथो एसेबां जानांगौ दे बाजै अमा बेदरखौ गोथाव मोनो होनखाबायना बेखायनो जाबाय मानो गोथाव मोनो दे बाजै नों एसेबां आरो अमा बेदर जाबा मा जागोन मा जानो बेदर नालाय गोथाव मोनबाय जाबाय जायनि फेभरेट नालाय जाखायखा अमा होनबाथाय मोनसे ब्रेन्डखा नामानो मानो बिदि ब्रेन्ड जानांगौ दे बाजै गोथावाथ' गोथाव मोनो ओमफ्राय अमा जाबा खहाबो जायोना जानायाथ' जा मोजां ओमफ्राय जाखांबासो माखासे प्रब्लेमबो जायो आंनाव प्रब्लेमा एकदम 99% बाबो आउट खालामजोबखायो आं प्रब्लेमखौ थानो होआ आङो मानो दे बाजै नों एकदम प्रब्लेमखौ सल्भ खालामजोबो आरो औ खालामो आं प्रब्लेम सल्भ खालामाबा एकदम दस्रा प्रब्लेमालाय बहानिफ्रायथो फैयो आंनि लाइफआव जेरै दा फैना दोङो माथो प्रब्लेम जाब्रबखो दे बाजै आंनि लाइफनि प्रब्लेम एकदमबारे खिन्थाबालाय मा जाबावनो मानो खिन्थाया दे नों बबे आरो नङा माजोंथो रायलायदों आंलाय मानोथो खिन्थानो हाया दे बबेयासो खिन्थानो हायाना बादों आं बानायखाय खिन्थाया आङो मानो बानांगौ दे बाबालाय आं बोरै मिथिनांगौ जाखो दे दहाय नों माखासे मिथिदोंमोन माबा खालामदों नों आं मा खालामनो हानांगौ दे बाजै मालाय आदैयासो लाबोदों होमबा मानोथो बुंदोंलै मानोलै होनखो नों बाजै हाय सोननांगौ नों हाय सोननांगोन ना नों हिनजावसोना आंनि गोसो नोंहा बुंनांगौ मा अमा बेदर सान्थि जानो हो जा दे बाजै जाना लाखा ओमफ्राय ना अमा बेदर जाबानो नों मटु जाबालाय नोंनि मोदोमा बारायबा ओमफ्राय फैसा दंबाथ' दा जाखानो आरो अमा मेजेम जाबाथ' जि बोरैबा मोनो बांद्राय मेजेम जाजाया नङाबा नोंखौ गाज्रि नुगोन ना साइसआबो फैबा जालाङो आं रावनिबो बुंनायाव अमा बेदरखौ गारनो हाया मिथिबाय मानो दे बाजै गोथावालाय आंबो मोनो नोंनि हाबानि मेजेमखौलाय आंहा आइया न'आव लांनो नागिरबावदोसो मालाय नारजि जायोनो होमबा मानोथो आंखौ नोङो बादा होदों हा आं बादा होआखै नङा मिथियोदोंसो बाजै आयु हा मैगं खाहैनो होनबाय गावनो दहायो हा माथो ओंखाराखै नोंलाय फाग्लिया गावहा गोसोबानो जेराव मेराव थांब्रबनो हायो नालाय आंहा जायाहाय नै खामानियानो आरो न'आवबो रावबो गैथारा दहाय फाग्लि जेबो नङा दसे ओरैनो रायज्लाय माला खाखांगोन फात्ता मोननाय नङा हाग्रानि मैगं थाइगंबो जानांगौ एसे बेसे बाजारनिखौ जानो थुनै न'निखौ बेसे जानो बाबाबो गैया माथो दिनै फैनो गोनांमोन बिखुनजोनावसो थांना दंहैयोहाय बिहामजोआबो दंहैयो होमबालाय गोबाव जाखासिगोन बे मानो गोबाव जाबाय बायनोसै गाबोननो फैगोन बे आं खोनादों दा नोंखौ लिंहराखै होनबा जेबो खबर हरथाराखै फिसालायाबो नै माबा नोंसा बे बिहामजोनि बिनानावा मालाय हाबानो दिनै अबेबा गामियाव मोनलांदों होन्दोंमोनहाय खोनास्रांदोंमोन आं मा होनदों आयु बिहामजोनि बिनानावा हाबा बेबो दिनै हे हा माथो खबरानो गैयासै आइ हा न'निनो जेबो खोन्थाहराखै होनबा आयु फिसालायाबो खिन्थाहराखै नोंनो ओहोथ' जेबो खिन्थाथाराखै रावबो हा मालासै बेफोरबायदि हथातनो मिथिया मालाय सिंनो बोरैबा बोरैबि स्रोदनो खबर गैलाया बारा रावखौबो लिंहराखै ओजों मालाय हौवानासो गोगोम जाथारदोंनो हाबाया मिथियाहाय इसोर आंहा
जेबो मोनथिथारमाराहाय नंमारगौ फै फाग्लि दसे जिरायना रायलायनि इसर दे जाबायबालाय मोजांसो जाबायहाय बोरैबाबा आंथ' हामदोंसो मोनबाय गोसोजों मा मिन्थिनो दे ओमफ्राय साहाफोर फुदुंदो साहा लोंसै बिदिबा जिरायनो थिनबाय नालाय गय जानोसै साहा लोंसै ओमफ्राय नै थांसै सानजों नङाथाय माथो थ' साहायालाय दंखायो गाइखेरबो एसे फुदुंना होनोसै रायज्लायनोसै एसे मोजां गाज्रि खबर हरमारथाराखै र' दायो फिसालानाव फन हरनाय नां आंलाय मिथिनोसो सानदोंमोन न'निजों न'निखाय आयु बेबा मा जाहोननि थाखाय खिन्थायाखैहाय न'निखौनो मोनथिला दे आरो ओमफ्राय गेजेराव एसे बोरैबा खोनाज्रांनायालाय मोजां जाबाय फिसालाया सोर पापिमोनहाय बियो नोंसिनि फिसालानि संसारखौ बरबाद खालामनो साननाया थोस जायाहाय नोंजोंबो रायलायनायफ्रानो मा बुङो गैलाहाय बेफोरो सिगाङावनो सिरि जाबाय मालाय दा मोजांथ' जेबो बिदि गैथ'ला मिलायफिनबायानो मालाय दा जेबो गन्डगल गैथ'ला ए हामदो दे मिलायफिनबालाय मोजाङानो जाबाय आंहा बोरैबा मोनदोंमोनहाय खोनानानै दाख्लै सान्दिया अ बिदिबा बेखायनोसो थांदों नामा बिसोरो अब्लाबो आंनो खिन्थानांगौमोन ना जादोंथ' जादों हाबाया बिदिबाथ' खोनाना मोजां मोनबायहाय नाथाय सोरजोंबा जाब्रबखो दे थांथोंसै आंनि आबानि जिउआबो मोजां जाथोंसै एसे आंथ' हले जोबोद खुसिहाय र' दाहाथिंबाबो अमा बेदरसो लायनानै जाफैगोन आं बेफोरबायदि गुड निउस मोनबालाय मा नांबावगौ आयु किसिखि नजर नालगे जोबोद समायदों दासो आयु हाबाब नजर नालगेहाय खाला थिखा लगायनांगौमोनहाय नंगौथ' र' आयै नोंनो एसे खाजल फुनना होनो हायामोन नोंहामजोखौ हाब नङाबा माथो र' आंनो नोजोर नाङिनि खाजल फुनना होनांसिगोन एसे ओरैजाय खावलायाव बुरिया दादांखा हले आंनि खावलायाव ओइच माबायदि बुंखोलै हेलेना नोंलाय मा जानोखाय नोंसोरनो आंखौ सोनिग्रो होनांग्राया बेखायनो नोंसोर आंखौ आरो नोजोर नालागिसो होनदों हा नोंनो नोजोर लगायनानै दैदेन मोनसेथ' बेखायनो थां नोंसोरनि मोखां नायनो गोसो गैया आङो ओंखारलां आलासि फैनायाव मा बुंखो नों बिहामजो नोंनि न'नियाबो फैबायथ' ओरै फैगासिनो खोमा दायो मा न'नि सोर आं सिनिया रावखौबो फैदों आंहालाय मा हैच बिदि नङाब्रा हेलेना नोंनि आदा फैदोंब्रा नोंनि आब' जोंनि हाबायाव आशीर्बाद होनोसो फैदों दा बिसोरलाय गावनि न'निखौनो बिदि बुंथारबाय नों दे सैमानि फिसा हामगौ बिहामजो बेफोरबायदि बुंनो आयु बेखायनोथ' बुंदों आं आंनि खाथियाव फैना पेक पेक दाबुं आरो आंखौ जानला माला बुंबाय थाना नों रागा जोंखानायाव जेबो नङा आयै बुंथों मा बुंनो गोसो उनाव मोजां जालांगोन बिनि खुगाफ्राबो र' दिनै हाबानि खामानियाल' जोबग्रोथोंसै आलासिखौ मोजां जाहोलोंहो बुजायग्रोनोसै रंजाहोनोसै ओमफ्राय बेखौ उनाव फोरोंबाय थागोन ना जोङो नों दं आं दं नङा होमबा सिरि था बुंबायना आं दैदेन नोंखौ आरो बे न'निफोरा आंनि हाबायाव फैयाखै नोंनियावसो फैदों दा जोंनि होनना नोंनि खालि नोंनि हाबा मिथिबाय गुसाय खुगाफ्रानो लाजाथाराहाय माबायदि गथ' नोंलाय हेलेना बिहामजो हामा ना हामगौ बेफोरखौ फोरोङा नों आंखौ मिथिबाय जायखारलां आंनि नोजोरनिफ्राय नोंहानो बुजाय माबायदि जागोनसि बेलाय आबा नुवाखै माबायदि नायहाबबावदों बियो जेबो नङा थां दे नों आलासिजों थां आं नायगोन ना बिखौ नोंसोरनोथ' गाज्रि ना नोंसोरनोथ' आंखौ दिजेनजों हाबा होनाया बेखायनो नोंखौबो नायहाबग्रोगोन आङो इसोर माबायदि नायहाबखाथारदोंहाय जानो बायसा मेगन देगो देगोयैनो हाबा इनै आयौ आरो खोनासं आं बेयाव जिरायबाय थाया आंखौ जिरायबाय थागोन नंदों नामा नोंसोरो हाया आंखौ जिरायहोबाय थानो नोंसोरो बेयाव नोंस्रासो आलासि बुजायो ना मायो नै जोंफ्रा थांसैसो जाम्बि गथ' नोंसा बिदा फैदों बिब' फैदों आरो आलासिजों मोजां रायलायदो आरो माथो दिनै सानसे जोबबाथाय गैलाना दे दसेल'सो थाथ' आंलाय मा मिथिगौ दे जेबो नङा आयै नों थांदोल' समायनायालाय दिनै नोंखौ जोबोद समायदों माथो हेलि आंखौलाय समायनाखाना आंलाय समायखागोनानोखा जेजोंखि जायाबाबो नोंहा मा जादों नङारा दिनै जोंनि हाबा रिसेपसन नोंहा खुसिसो जानांगौ आरो माबा रागासो नोंहा हैच जायालै नोंजों गोसोआ आंनि सुखुथारला इसेबो थानोनो मा जागोन मा मागोन मोनगासिनो आं बेखायनो बे हाबानिफ्रायनो थांनोबो गोसो जालायलांबाय हिनजाव गोदाननि महरखौनो बोरैबा जुदि आंनि हेलि सनायासो जाफ्लांबायबा गोसोखौनो एकदम मोजां मोनस्राथारासैलै मा खालामबावनो दा फैथारबाय जेला थांनोबो उसुबिदा जाबाय नङाना र' एकदम नायलांथारसै खोमालै गोसोखौ गोरा खालामनानैबाबो मा जानोखाय दे आंनि हेलि सनाया थरेना जागोन गुबुन सोरबासो खोमालै बिनानावबाबोथ' माने गावनि लोगोआनो बिनानाव बायदि होनदों नालाय गुबुन सोरबायानो जागोन दे हेलेनाया जानाय नङा हेलेनानि हाबाबा बिसोर बेबायदि रियेक्ट खालामगौमोन नामा एसेबाबो सोलाय सोल' नुगौमोन ना जाखागोन बे गुबुन सोरनिबा हाबायानो आं मिथिखागौ बे फाग्लानि फिसाया मोनथियाखै खोमालै आंनि बिनानावनि हाबा दं होननानै नङाबाथ' मोनथिबा माबा मोनसे रियेक्ट खालामगौमोन ना जेबो मोनथिथमाराखै खोमा मोजां जादों दे हेलेनानि हाबाया जागौबाय बेबो गुबुन दस्रा सेंग्राजों बेजों जानायमोनब्ला होद लासिं सिं जाथारगौमोनलै
मा गोदाव सोराव जालाबायदों मालायनि हाबायाव फैनानैलाय गोदाव सोराव जायाखैथ' गुमै हामानो गोदाव सोराव जानांगौ दे आङो नङा जेन'बा बुंदों आङो उसुखुथु मोनदों नामा गोसोखौ माथो ओरै थांहां ओरै फैहां मोननायालाय मोनाखै नाथाय आङो न'आवसो एसे लोमजाहां मोनदों नालाय थाब थांनो लुगैबायमोनलै गुमै एसे थाब थाङोब्ला मोजां जागौमोन आरो फैबाय नालाय थाथारदो दसे सम आरो माथो गाज्रि मोनगोन नङाना दसे समनि उनावथ' माबायदि खालामगोन बे फाग्लासो बोरलाबायगोन नामा दे जेबो असान्थि खालामाबानो मोजां आंनि बिनानावनि हाबाया मोजां जाना थांबाय गोसोआ बेयावनो गोजोननाय दं आंहा आच्छा गुमै बे हाबानि मानसिफोरा माने जेन'बा हिन्जाव गोदान हौवा गोदान लाहा नोंस्राजों माबा एकदम फेमिलि रिस्टेदारथार नामा बेफोरखौलाय मानांगौ नोंनो नानिया खोन्थाखायाखै होमबा सोरनाव फैदों दे थाथ' होमबा बा ओइ देखो लेबेलफ्रा नुद'ना नुद' मायबा मोनसे दोनखुमायाखैथ' बिसोर आंखौ हेलेना सनाजों रायज्लायनो मोनबा मोजां जाथारगौमोनलै आप जिस नंबर पर डायल कर रहे हैं वो अभी तक क्यों स्विच ऑफ है साला बारे स्विच ऑफ बाराखौ बाहायालै आङो काशखि हेलि सना नों रावनोबो खोन्थायाबानो जायोमोन अब्लाना बेफोर प्रब्लेमानो जानाय नङामोन थै ओमफ्राय आंखौलाय समायाखै हो हेलि नायगोन सोरबा नोंखौ सोर नायबाय बायनोसि नोंखौ नायनाय माने आं दुनियाखौनो खाना जागोनलै आंखौ नायबा नों खाना जागोन ना माथो आं एफा गाज्रि आरो मालायाबा मा मालायनि जिन्दगि बरबाद खालामनानै नों आरो आंखौ बेफोरबायदिसो बुंदों नों दैदेन पापि माने नोंना बे रिन्दावजोंसो खुसि जागौमोन नामा नोंनि जिन्दगिखौ आं बरबाद खालामदों ना रिन्दाव सानना नायदों नों मोनबेसे जिउ बरबाद खालाम थांगासिनोमोन नों आङो नोंनि लाइफखौ बरबाद खालामाखै मोजांसो खालाम थांगासिनो बुजिदों नों जाम्बि मा बुंदों नोंलाय गुमिखौलाय जेबो नङा मोजां बुंदों मोजां माने नों लाइक खालामो नालाय नोंनि बेस्ट फ्रेन्ड बायसाना नङा होमबा आंखौसो उल्थां फाल्थां जानला मोनला बुंना दे नोङो दैदेन नोंसो बरबाद खालामदों नोंनि अनगा रावबो नङा जेला बुजिग्राया बुजियोना बुजिखायो नों बायदिया एसे बुजिनाया खम खोमा मेलेमफोरानो गैयाना नङाबाथ' बुजिसिगौमोन सोर राइट सोर रं बेखौ नों उनावसो बुजिगोन आरो जेला बुजिगोन खाफाल हमनाङाबानो जाबायना दाथ' नोङो नोंनि लाइफआ बासिदोंसो जाम्बि नों बबे लामायाव आगान होनो थांगासिनोमोन नों बुजिदों जेबो बुजियाखै नोङो लाथिख' मेलेम मा आंखौसो नों फासन होबावदों बुजिनाय खमफोरा बिदिनो फासनसो सानखायो मोजां बुंबा बा गावखौनो बिराद एकदम मोजां खामानि मावनाय बायदि मोनबाय नङासै नों आंखौ जबरदस्ति हाबा खालामनानै नारि रिन्दाव खुगायाव जुबाना फैखायो दा सोरनि मुं लानांगौ सोरनि मुं लाफ्रांखायोना आसलिया फैखायो दा रावआवनो दैदेनसो होननो नागिरदोंमोन आङो नों रायखांदावबाय नालाय खुगायाव फैफ्रांबाय दे मोजां एबारनिफ्राय नोंनि खुगायाव आंनिल' मुं थानांगौ मा दैदेनल' गाबज्रिनांगौ नोङो गुबुननि मुं नङा नों दायो आंनिसो हिनजाव जाबाय नालाय आंखौसो गाबज्रिखानांगोन ना बे नख्लि हाबाखौ आंखि फोथायगोन ओंखाम जानोसै उन्दुहैनोसैबो आङो नोंसोरा नायबाय था सोर आलासि फैयो सोर थाङो आं मिथिया नाथाय जिन्दगि बरबादथ' जानायाथ' जाबाय र' फैसा बिगावबो गोगोम जाबायहाय आयौ मालाबा रिन्दाव सनाजों ब्लड थांबा खामानि होगारगोनहाय बेफोरखौ लानांगोन आरो बे आब' ओमफ्राय आदा मोनालाय मा खि मोनफैदों बिसोरलाय थिनहरफिनगोन आं रायगोन आं बिसोरखौ रायगोनसो आं आयौ हाब्बासो जास्रालायनो फैबावलायदोंना खम नङा बिसोरो आरो आब' माइनाव सासे मिनिनोसो फैखादों बे आंनि लाइफ बरबाद जानायखौ खम खुसि बे गोसो सिङावनो नानि हेलि मा आब' हेलि नै रिन्दाव हिनजाव गोदाना बेनो हो आयौ मा जाखो हेलिना बे माबोरै जानो हाथावगौ हेलिना हाबा जाबाय गुमै रिन्दाव आं नों बेयाव रिन्दावा माबोरै हेलिना नों गुबुनजों बोरै हाबा जानो हाखो आयौ रिन्दाव हामा जाखो उथि हामा नाङोहाय मानो बिदि गोलैखो नोंलाय सालथे हामा जाफैखोब्रा ओमफ्राय आब' फैबाय ने उथि रिन्दाव हामा जाखोसै नोंलाय नै बिबानांनि हाबायावनो दिनै रिन्दाव सना जोंनि मिजिङा थेर बेथेर जालांबाय दिनै बिसोर पाप्पिफोरनि थाखायनो सुनिफोरनि थाखायनो दिनै जों जुदा जानांदों आं मिथिगौ रिन्दाव सना नों आंखौ बेफोरबायदि नुना माबायदि मोनदों आं मिथिगौ नाथाय आंबो मा खालामनो रिन्दाव मजबुर आं बिसोरनो पापिफ्रा आंखौ हमग्र' हाबा होदोंलै बिसोरनो आंखौ
निमाहा हो रिन्दाव आं दिनै जोबोद मजबुर आथिं आखाइ खाख्रबजोबनाय बायदि मजबुर आं बोरै जाखोलै सालथे माथो खांग्रां फैलायखोब्रा एफा मोजां रंजानांगौन दिनै आंखौ थगा होदों नों हेलेना आरो मोनदोंबो सोरखौ नों हौवा गोदानखौ बेखौ बेखायनोसो बे आंखौ बुदोंमोन लोगो सनामोन बिदिबा नायनानै बोरै नांदों खोन्थाहरलायदो आंनि हाबाखौ जाय मोनजालायबाय नै आंथ' हले मा थामाखा लाबोबावगोन मिथिथ'ला जायखिया बे पिक्चार बाखियैनो लोगोफोर बेनिफ्राय भिडिअखौ आं दाख्लै लाबोनो सानदोंमोन भिडिअ हगारनायावनो आंहा प्रब्लेम जादोंमोन नालाय लाबोथ'नो हायासै बेखायनो दिनै जाब लानानै फैलायबाय लाइकखौ बिदिबा नायखांनानै लोगोफोर थुलाबायनानै होलांदोलाय स्रायनो आरो कमेन्ट मोनसे खालामहरलायदो लोगो सनामोन ने बिदिबा लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसोडजों बयनिसिमबो लाभ इउ हेलिनिफ्राय बाय बाय गुड नाइट सना